नैबे समाव जों बेखौनो फोरमायगोन जोंनि बाक्सा जिल्ला तामुलपुर जिल्ला मुख्लं नखरारि आफादा गोबाव सम नैबे बाला अनसुंथाइ मोनगोननि आसायाव गोबाङानो नाजाबोबाय नाजासेयावबो नैबे बाला अनसुंथाइ जों दासिमबो मोनफुंनो हायाखै। नैबे 1987 निफ्राय 2020 मायथाइसिम जि बर'लेण्ड आन्दालन सोमावसारनायाव जायफ्रा मुख्लं जालांबाय बिथांमोननि बिमा सोरबा बिफा सोरबा बिदा बै 5 लाख अनसुंथाइखौ नेयै नेयै दिनै जिउ बावलांफिननो गोनां जाबाय। बेखायनो जों खावलायगोन दा नैबे सोलिबाय थानाय जोंनि सरकारा जाहाथे बड'लेण्ड आन्दालन सोमावसारनायाव जायफोरा जिउ बावलांबाय बिथांमोननि 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होननानै जों खावलायगोन। आरो जों बेखौनो फोरमायगोन मानोना गोबां समनि गेजेराव बिथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंदों, नाथाय नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड दे जि फालिनाय बे फालिनायाव जायफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय नाथाय बेवहाय जों गोबांखौनो डाबल होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेखायनो जायफोरा दासिम सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बा सरकार बिथांमोना बेखौ सालिजिराजि नायफिननो थाखाय जों खावलायदों। नङाब्ला जों माने गुबुन राहा लानो थाखाय जोंनि बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुख्लं नखरारि आफादा मोनसे थांखि लाबाय। बेखौनो जों फोरमायगोन फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन बै बिटिसि इलेक्सनाव जोङो माने नैबे 5 लाख अनसुंथाइखौ जोङो जे होआ अब्लानो जोङो गुबुन लामा लानो गोनां जागोन बेखौनो जों फोरमायदों। आरो तामुलपुराव गासै बेसेबांसो मुंख्लं नखरारि दंबावो? जोंहा बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै 909 नखरा दा नैबे अनसुंथाइखौ मोननो थाखाय आद्रा दोङो। बेवहाय जोङो नोंथांमोननिफ्राय मिथिनो मोनदों खायफाया डाबल मोनदों होननानै बुंदों, माबोरै बिदि जाथावगोन होननानै नोंथाङा सानदों? बे बाथ्राखौथ' जों गोबां बार सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना सालिजारि नायगोन होननानै बुंदों। थेवब्लाबो नैबे समाव जों जि मिथिनाय बायदिब्ला माने नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड दे माने गोरोबथा सान बै दिनखालि होनाय लिस्टखौ बिथांमोना मिडियानि गेजेराव फोसावाखै। सोर होनानै माने आगोलनि जि लिस्ट बे लिस्टखौनो बिथांमोना लाफिननानै नैबे दा 5 लाख अनसुंथाइ होनानै गोबां नखरानो माने डाबल मोनबाय होननानै जों मिथिबाय। बेयाव जोङो तथ्य दङ, थेवब्लाबो जोङो मुंफोरखौ मख'ला। ओंखायनो नैबे थांनाय जि बिटिआर एकर्ड दे बै दिनखालि राननाय जि लिस्ट बे लिस्टखौ माने फोसावना होयो आरो जायफोरा माने डाबल मोनलांबाय बिथांमोननि जि मोननाय रांखौ बिथांमोना मा खालाम बिथांमोननि खामानि। थेवब्लाबो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सिगां जुदि जोंनि बे बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि 909 नखरा जुदि 5 लाख अनसुंथाइखौ मोनाब्ला जों माने गुबुन राहा लासिगोन होननानै जों फोरमायखाबाय।